खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बर' हरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोफोर। दिनै जोङो बान्थानि सोमोन्दै रायलायगोन लोगोफोर। दाखालि आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन बान्था होगोन होननानै। दिनैनि बे भिडिअआव आं बान्थाखौ सोर देरहाखो बेनि सोमोन्दै जों सावरायगोन लोगोफोर। दा अब्ला रिजाल्टखौ सोर देरहाखो बेखौ जों नायनोसै लोगोफोर, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। अके लोगोफोर, होमबा नै जों दिनै रिजाल्टखौ नायनोसै सोर देरहादों सोर देरहायाखै। दा जों गिबियावनो इउटुबाव थांगोन, आंनि इउटुब एकाउन्टआव। ओमफ्राय बेनिफ्राय आङो आंनि चेनेलाव थांगोन। आंनि चेनेलाव थांनानै आङो भिडिअसआव थांगोन। भिडिअसआव थांनानै आं जाय भिडिअखौ खालामदोंमोन बे भिडिअनि लिंकखौ आङो कपि खालामगोन। नै बे भिडिअखौ आं खालामदोंमोन बेखौ आङो दा कपि खालामसै। बेखौ कपि खालामखांनायनि उनाव जोङो जायखिजाया मोनसे ब्राउजाराव फैनोसै। बेहाय लिरनोसै जोङो इउटुब कमेन्ट पिकार, नै बेहाय थांदो। ओमफ्राय जों बेहाय नै फार्स्टनियाव क्लिक खालामदो। नै बेहाय जाय भिडिअआव आङो बान्था होगोन होनदोंमोन बे भिडिअनि लिंकखौ बेहाय होनांसिगोन। ओमफ्राय जों दा फार्स्ट प्राइजखौ नायनोसै। फार्स्ट प्राइजखौ नायनोसै जोङो दा। कमेन्टआ ओंखारगासिनो, खैथा कमेन्टमोन नायबानो जाबाय। गासै 800 कमेन्टमोन। दा बेहाय नायनोसै सोर देरहायो। नामा फैगासिनो, नै खारगासिनो। लाकि उइनार मनज। फार्स्ट उइनारा जाहैबाय मनज। दा अब्ला जोङो सेकेन्ड उइनारखौ नायनोसै। फार्स्ट उइनारा जाहैबाय मनज। दा जों सेकेन्ड उइनारखौ नायनोसै। एबार सोर देरहायो नायनोसै। फार्स्ट उइनाराथ' जाखांबाय। एबार जों सेकेन्ड उइनारखौ नायबाय दं। सेकेन्ड उइनाराव सोर देरहायो नायनोसै। सोर देरहागोन। भुमसा दैमारि। दा भुमसा दैमारिया जाहैबाय सेकेन्ड उइनार, माने सेकेन्ड देरहागिरि। दा बिथाङा सेकेन्ड प्राइजखौ मोनसिगोन। दा जोङो नायनोसै थार्ड प्राइजखौ सोर मोनगोन बेखौ जों दा नायनोसै। दा जोङो थार्ड प्राइजखौ नायनोसै सोर मोनगोन, सोर लाकि उइनार जागोन बेखौ जों नायलायनोसैलाय। थार्ड प्राइजखौ सोर मोनगोन। दहायनि बायदि नैहाय लिंकखौ होलायदो, भिडिअनि लिंकखौ। ओमफ्राय बेहाय होदो, ओमफ्राय कमेन्टखौ होदो। गासै 817टा कमेन्ट दं गासै लोगोफोर। दा थार्ड प्राइजखौ नायनोसै सोर मोनगोन। थार्ड प्राइजखौ सोर मोनगोन नायनोसै। फैदो माम्बार फैदो। टनि। थार्ड उइनारानो जाहैबाय टनि लोगोफोर। स' गाइस, दिनैनि रिजाल्टआथ' नोंथांमोना नुखाबाय। जायबा फार्स्ट देरहादों बे जाबाय मनज। बेयो नै बिदि कमेन्ट खालामदोंमोन। आरो नै जायबा सेकेन्ड प्राइजखौ मोनबाय भुमसा दैमारिया। नैबे भुमसा दैमारिया नैबायदि कमेन्ट खालामदोंमोन। आरो थार्ड प्राइजआनो जाहैबाय टनि। आरो जायबा बे टनि नैबायदि कमेन्ट खालामदोंमोन। दा बिथांमोनखौ आङो आंनि वाट्सएप नाम्बाराव मेसेज हरनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसे गावसोरनि फट' आरो लोगोसे गावसोरनि नाम आरो लोगोसे बे एकाउन्ट डिटेल्स आरो लोगोसे IFSC कड बेफोरखौ आङो हरनो थाखाय बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय। आरो लोगोसे बिथांमोनखौ आङो दिनैनि बे भिडिअनि गाहायाव कमेन्टबो खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोफोर। गावनि बेंक एकाउन्ट नाम्बार आरो लोगोसे IFSC कड नाम्बारखौ थाबैनो हरबानो जाबाय। आं जेसेबां थाब मोनगोन एसेनो थाब फैसाखौ हरनो हागोन लोगोफोर। फार्स्ट देरहाग्रायानो जाहैबाय 300, सेकेन्ड देरहानायानो जाहैबाय 200 आरो थार्ड प्राइजआनो जाहैबाय 100 लोगोफोर। जायबा मनज बि 300 रां मोनसिगोन। आरो जायबा भुमसा दैमारि बियो 200 रां मोनसिगोन। आरो लोगोसे जायबा टनि बे 100 रां मोनसिगोन लोगोफोर। दा जियानो जादोला लोगोफोर, नोंथांमोना बेबायदिनो भिडिअ मोनबाय थागोन
नेक्स्ट मान्थआव बा फैगौ मासाव आङो बेबायदि भिडिअ खालामना जागोन लोगोफोर। नोंथांमोना मोनाखै होननानै बारा सिन्था जानाङा लोगोफोर, गासिबो मोननो हागौ लोगोफोर, गासिबो मोनगोन जानो हागौ। आं बेबायदिनो भिडिअ खालामबाय थागोन लोगोफोर। आरो वाट्सएप नाम्बारखौ मोनाखैब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव दं, आंनि वाट्सएप नाम्बारा लिरनायानो दं, बेनिफ्राय लानानै आंनो हरनो हागोन लोगो। दा जियानो जादोला लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो, आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखै डिसलाइक खालामदो। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव।